गावनि आंगो जोनोमगिरि गामियावनो थानेश्वर बर'नि सारादुखौ खुंनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जाबाय। बर' हारिनि गेदेमा फुंखा सुबुं थानेश्वर बर'आ 2016 इं मायथाइयाव एजिपि राजखान्थि हानजारि जानानै रङिया बिधानसभा बियाबनिफ्राय MLA मासियाव जायगा आवग्रिनो हानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि हिसाबै राजखान्थि बिथिंनिफ्राय समाज सिबियारि महरै खामानि मावबोनाय आरो गोलाव सम बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो रांगिरि महरै बिबान लाबोनाय समाज सिबियारि एबा आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर' बिथाङा सोलिफु दाननि थांनाय 17 मे खालाराव गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बर' हारिनि गेजेरनिफ्राय अराय समनि थाखाय मेगन मेसेबलाङो। बिथां गेदेमानि बेबायदि बर' हारिनि थाखाय जोबरोङै बिहोमा होलांनायखौ बिथा खालामनानै हारिनि बायदि गुबुन गुबुन माहारियारि आफाद, राजखान्थियारि हानजा आरो मेलेमजिबि सानसुमैफोरनि जथायै बानजायनायाव फैगौ 29 मे खालाराव गावनिनो आंगो गामि कामरुप जिल्ला रङिया ओनसोलनि सिङाव थानाय गुरमौ गामियाव सानसेनि हाबाफारिजों सारादुखौ खुंफुंनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जादों। बेनिनो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि दैदेननाय मोनसे थान्दै हानजाया जानो गोनां हाबाफारिनि सायाव गोथौयै मिन्थिनो थाखाय बै थावनिसिम खौरां लाफैनायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ जे मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों लेङाइ आफादगिरि सासे मोखाङारि गुन गोनां सासे राजखान्थिगिरि आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबाव सम रांगिरि महरै खामानि मावबोनाय मानिजाथाव थानेश्वर बर' सार बिथाङा थांनाय 17 मे खालि बे बुहुमखौ नागारलांदों आरो बिथांनिनो जि गोथार फैबाय थानाय सारादु बियो 29 मे खालि जागोन आरो दिनै जों बे सारादु जागोन जायगायाव दंफैयो। बिथांनि जोनोम जायगा बे जायगानि मुङानो जाबाय गुरमौ होननानै बुंदों। बेवहाय जोङो फैनानै लोगो मोनफैदों। बे गोथार हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दानानै होजानाय जिनोखि मोनसे बानजाय आफाद बिथां जोंहा बिटिआरनि MCLA पबित्र बर' बिथांखौ लोगो मोन्दों आरो जोङो गोबां बाथ्रा मिथिना मोन्दों। आंजों लोगोसे दङ जोंहा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथां दङ, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ आरो बेवहाय जों फैनानै नुफैबाय जे थारैनो थानेश्वर बर' सारनि जि मोनसे सारादुनि हाबाफारि बियो जोबोद गाजा गोमजायै जागोन आरो जोंनो जि मोनसे खौरां जि मिथिहोनाय बादिब्ला बेवहाय 5 निफ्राय 6 रोजा बा बेनि बांसिनबो मानसि जानो हागौ। दा बेवहाय जोंहा बर' थुनलाइ आफाद हिसाबै मोनसे दायित्व थाहैबाय जिहेथु थानेश्वर बर' सारा जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे लेङाइ आफादगिरिमोन। बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादनि रांगिरिमोन आरो बिथांनि बिहोमाया बर' थुनलाइ आफादाव गोबां दङ। दिनै जोंनि गुदि फरायसालिनिफ्राय गेजेर फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालि बुहुम फरायसालि बायदिसिना जोंनि बर' रावारि जायगा मोन्दों बिथांनि बिहोमा दङ। दिनै जोंनि बिजाब जोंदि मोन्दों बिथांनि बिहोमा दङ। बिथाङा गाव थांनानै थानाय समाव जोंनो गोबां बाथ्रा जेब्ला जों बिथांखौ देहा फाहामसालियाव लोगो मोन्दों बिथाङा गोबां बाथ्रा मिथिहोदों। दा बिथांबादि गेदेमा सुबुंखौ खोमानानै थारैनो जों जोबोद हावरिया बादि जोङो दिनैहाय मोनदांदों आरो बिथांखौ दिनै जोङो जोंनि गेजेराव गैला बिथाङा, नाथाय बिथांखौ जोंहा मान होनायनि मोनसे दायित्व दङ। दा बेखायनो जोंनि बानजाय आफादजों लोगोसे जोंनि गेदेमा बिथांमोना जोंखौ बुंदों जे बर' थुनलाइ आफादनि नैबे गुरमौनि खाथियाव थानाय बा बिथांनि जि जिल्ला जोंहा तामुलपुर जिल्लाजों लोगोसे गुवाहाटी जिल्ला, जोंहा नलबारि जिल्ला, लोगोसे जोंहा भेरगाव जिल्ला, उदालगुरि जिल्ला बेफोरनिफ्राय मैखोमै बाहागो लानांगौ आरो आं दिनै बेनि गेजेरजों खावलायगोन बे रायखांजानाय जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जेसेबांनाखि बर' थुनलाइ आफादनि जिल्लाफोर दङ बिथांमोननिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनायाव मदद खालामफैनांगौ। मानोना बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बिथांखौ मान होनाया जोंनि मोनसे दायित्व, जोंनि मोनसे बिबान। जाय हारियाव गावनि बिरफोरखौ मान होनो रोङा बे हारिया मालाबाबो जौगानो रोङा। थानेश्वर बर' सार बिथाङा जोंनि बुंनो थाङोब्ला सासे जोहोलाव बिथाङा जोंनो जिबायदि बिहोमा होलांबाय बे थारैनो गुबुनजों रुजुजाया। बेखायनो आं दिनै खावलायगोन जे जोंनि बे खाथि खाला जिल्लानि गासैबो
माने बर' थुनलाइ आफादनि आफादफ्रा हानाय माने बाहागो लानांगौ गावनि केपासिटि बायदि बिथांमोना मदद होफैनांगौ जिहेतु बेवहाय रांखावरिनि बाथ्रा फैयाखै नाथाय जोङो जि मोनसे जेरैबायदि बेवहाय नुजाथि फैनानै बाहागो लाफैनांगौ जाफुंहोनांगौ बेखौ जों माने बाहागो लाफैनो थाखाय आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै रायजो राजाखौ खावलायदों जोंनि जिल्ला थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों जोंनि आगुनि जायफोरनोखि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जायफोरा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा दङ जायफ्रा जोंनि माने रुंसारि थानेस्वर बर' सारजों जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैनांगौ आं बेखिनिखौ खावलायदों मोनसे बाथ्राया रोखा थानेस्वर बर' सारा बर' थुनलाइ आफादावनो बिबान लानानै खामानि मावबोदों आरो जोंनि गेजेराव बै समावहाय गावजों गावनि गेजेराव बुंनो थाङोब्ला माने गोबां सम्पदखौ जों खोमाना लानो गोनां जादों जों जेखौ मिथिदों आरो बे जोंनि हारिनि गेजेराव जि माखासे गावजों सम्पद खोमालायनायनि माखासे जाथाय बेफोर जाथायफ्रा आसलते बिथांखौ खोब आघात होदोंमोन जायनि थाखाय बिथाङा माने बर'नि गेजेराव जिहेतु थानानै खामानि मावनायनि परिबेसखौ बिथाङा नुवाखै बेखायनो बिथाङा सासे कलेजनि फोरोंगिरि हिसाबै उनावहाय बिथाङा राजखान्थियाव हाबदों आरो बिथाङा राजखान्थि हान्जाया एजिपिआव हाबदों नंगौ एजिपिआ जोंनि बारा मोजांबो खामानि मावाखै नाथाय अब्लाबो जोंहा थानेस्वर बर' सार हिसाबै बिथाङा खिन्थु जोंनि हारिनि जि मोनसे थुनलाइ आफाद माहारियारि आफाद बे सम्पर्कखौ बिथाङा नागाराखै आरो बिथाङा हानायमानि सरकाराव थानानैनो खामानिखौ मावदों बे बाथ्राखौ जों मिथिगौ बिथाङा जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनो हायाखै मानोना बिथाङा मोनसे सरकारनि सिङाव दंमोन आरो बे सरकारा जोंनि एखेबारे उल्थामोन दा बेखायनो जों बेफोर बाथ्राखौ दिनैनि दिनाव रायखाङोब्ला आं सानो बे गोरोन्थि जागोन नाथाय सारा बर' हारिनो बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों गोबां बिहोमा होदों मन्थ्रि थानानैनो बिथाङा गोबां बिहोमा होदों आरो बिथांखौ लानानै जों गोबां बाथ्रा दिनै सावरायनांगौनि गोनांथि दं बिथांनि बिहोमाखौ लानानै जोंनि रावा मोनसे समाव खोब सिमा गोनां सोदोबफ्रा जोंहा गैयामोन नाथाय बिथांमोना फैनानैनो जोंनि सोदोबा दिनै बिराद माहाजोन जादों बेखायनो जों बैफोर राजखान्थिनि बाथ्राखौ जों बारा बुंबाय थाला आं दहायनो बुंखादों जे बिथाङा राजखान्थि हान्जायाव दंमोन जाय राजखान्थि हान्जाया बर' हारिनि गोबां माने मोनसे समाव खहाबो खालामदों नाथाय बिथाङा बर' हारिखौ दुखु मोनदों बै समाव मानोना बर'फोरनि गेजेराव गोबां गावजों गाव सुबुं सम्पदखौ फोजोबलायनायनि जि मोनसे माने बादायलायनाय बेयो गोबां दुखु होदोंमोन होननानै जों मिथिगौ आरो बेनिखायनो बिथाङा गोबाव सम जोंनि हारिजों बारा लोब्बा गैयामोन नाथाय अब्लाबो सिं सिं बिथाङा जोंनि हारिनि राव थुनलाइ बिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों जों बे बाथ्राखौ बुंनो हायो जिहेतु बिथाङा थुनलाइ साननाय जादों थुनलाइ आफादनि नैबे सारादुखौ जों फोजोबनोसै बेनि उनावहाय सारादुआवबो जिहेतु बिथांनि सोमोन्दै गोबां सावरायनाय जागोन बेवहाय मोनसे गोसोखां मेलबो लानाय जादों गोसोखां मेलावबो गोबां बाथ्रा बेरखांगोन आरो बेनि उनावहाय जोङो सानलायगोन जे जों मा खालामनो हायो बिथाङा थैनायनि सिगांबो जों लोगो हमदों आरो बिथाङा गोबां बाथ्रा जोंनो मिथिहोदों बिथाङा गावनि हारिखौ खिन्थु थैथां मोजां मोनोमोन दै बे बाथ्रा सैथो